हेलो फ्रेंड्स, आंनि आरो मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। आङो दा नै गामियाव फैबाय थादों। गामियाव कास दङ आरो गाबोन दिनै गियाथि बेयावनो माने दै रोगानांगौ जोंनिया। जों गामियाव माने दै रोगायो आरो गाबोन लोंनो। दा दै रोगानो फैदों आङो। दै रोगानाया जाबाय, दा न'आव फैबाय, दा 1:30 जाबाय आरो टाइमा। माने सिनटेक्सआ मोननैमोन, मोनसेया 1000 लिटार आरो मोनसेया 500 लिटार। माने गामिनि गासैबो फैजोबो नालाय, बेनिखायनो थाब जायो आरो 1500 लिटारबाबो। ओमफ्राय माने दा 1:30 जाबाय टाइमा, थेवब्लाबो माने आङो दा खानायाव कालार लानो नागिरदों आरो माने दहाय फुङावनो गलायना दोनदोंमोन। पुष्पा लानो नागिरदों आरो ओरैनो खानाया बिराद गबाय थादों बेनिखायनो। ओमफ्राय माने दा लायाबा आरो गाबोनालासे गाज्रि जाना थागोन नालाय, बेनिखायनो दा बेलासिबाबो लानोसै। माने दा रानाबा गाबोन फुङाव लोबसिगोन आरो खर'खौ। ओमफ्राय माने आरो खानायाव कालारखौ लाखांनानै आरो खामानि दङ आरो न'आवनो मावनो गोनां हौवाफोरनि खामानिसो दङ। नोंथांमोना नायलांबानो जाबाय, अब्लानो नुगोन। माने आङो सालि बानायनो नागिरदों आरो बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय। माने जोङो अर सायग्रा, ओंखाम संग्रानि सालि बानायनो नागिरदों। दा जल्दिनो खानायाव कालारखौ लानोसै। कालारखौ लाखांनानै सालिखौ बानायनोसै आरो दाथ' 2:00-3:00 जाबा मोनासिगोन आरो। कालारखौ लाखांबाय, नै बारा नाङासिनो, पेकेटनि लादोंमोन, थेवब्लाबो माने खम जाबाय आरो एसे नांगौ जादोंमोन। ओमफ्राय दा खामानिखौ मावनोसै। माने बै ओंखाम संग्रायाव सायाव माने तिरपाल होना लानो नागिरदों आरो। निहिरथ' गोलैया, माने बिफां दङ, थेवब्लाबो सान्दुं नाङो आरो सानाव, बेनिखायनो तिरपालखौ होनानै लानोसै ओरैनो टेम्परारि। नोंथांमोना नायबानो जाबाय आं माबोरै होगोन तिरपालखौ। नै सानाव बेबायदि जोंहानि ओंखाम संग्राया माने नै बिफांजोंनो निहिरा गोलैया, नै बिफां दङ नालाय सायाव, खिन्थु फुङाव बिराद सान्दुं नाङो आरो दाबो नै सान्दुङा गोलैनानै दङ, बेनिखायनो प्लास्टिकखौ होनो नागिरदों सायाव। नैबेखौनो होगोन। आंनि न'आ कमप्लिट जाबाय। नै जि लुगैयो आङो बेबायदि न' बानायना होग्रासो गैया। ओमफ्राय बेखौ आन्थानो माबोरै हाजिरा लानो, 1 घन्टानिल' खामानि,
नै जि मोजां न' आंनि माने बे सानिफ्रायथ' जेबो माबा गिनो गोनां गैया आरो माने नै बिफां दालाइफोर दङ नालाय बेयाव जेबो निहिर सिर जेबो गोलैया ओमफ्राय माने बे बेयाव संबाय थाबा ओमफ्राय बिथिंनिफ्राय ओरैहाय सान्दुं फैबाय थायो आरो नै बिथिंनिफ्राय सान्दुं फैयो बेयाव संबा बेनिखायसो तिरपालखौ होनो गोनां जाबाय बिराद आंनि लुगैनाय बायदि बनायना लाबाय आङो बे माने संग्रा जायगाखौबो आंनो बानायदों ओमफ्राय बेफोरखौबो आं लुगैनाय बायदि बानायना लाबाय आरो ओमफ्राय आङो लासैहाय बेयाव न'खौनो गंसे बनायसिगोन ओरैनो थिंथ' दङनो माने बेफोर थिंजोंनो न' गंसे ओंखारगोन आरो दङ बेफोरबायदि थिङा ओरैनो माने मा होनो बनजों संनाय न' गंसे बानायना लासिगोन आरो लासै लासैहाय इमानथ' माने हरखाबै हाया लासै लासै बानायनो नांगोन आरो ओमफ्राय दा नै टेम्परारि थिं होना लाबाय आङो दा सिन्था गैला माने निहिरथ' गोलैया सिन्था खालामा जेबो निहिरनि थाखाय माथ्र' सान्दुं नाङो आरो एकदम माने फुंनि ओंखामखौ संनो 9टासोनिफ्रायनो बिराद सान्दुं नाङो बेयाव दिनैथ' माने फागायाव दख'ना होनानैसो संदों आङो थेवब्लाबो संदों आरो बेयाव दा साहा फुदुंनिसो नै ब्रेड लाबोदों आरो सिनि लाबोदों माने साहा फुदुंनो होदों आरो साहा फुदुंनिसो बेलासेनि बेयाव इसिङाव हाबनाय लोगो लोगोनो जि थान्दा माने एकदम सिंथिंनि थान्दा पुरा बेफोरो थान्दायानो थान्दा आरो बेनिखायनो बेयाव ओंखाम संबाय थाबानो माने आंनिया गन्थङा होथेजोबनानै थायो ओमफ्राय साइनास दङ नालाय थान्दायाव थानो हाया बाराहै ओमफ्राय बे सानैसो बेयाव इसिं न'आव सङाखै नालाय बाहेरायाव संबाय थादों बेनिखाय गन्थङा जि स्रां आरो जेबो होथेनायबो गैया गगा मोनाखैबो बिनिखायनो आङो बाहेरायावसो संनो गाहाम मोनो बेयावथ' नै जि थान्दा एकदम पाका गाबाय थानाय ओमफ्राय माने बिराद थान्दा आरो दा साहा फुदुंनिसै ब्रेडखौ गुदुं खालामनो होदों आरो ब्रेडखौ गुदुं खालामनो नांसिगोन सिनि साहा फुदुंनानै साहा ब्रेड रेडि जाबाय नै सिनि साब्लाबो माने बाथिसे बाथिसे लोंगोन आरो ओमफ्राय ब्रेडखौ गुदुं खालामबाय नै थाव होआखै थाव होआलासिनो ओरैनो गुदुं खालामदों बेयाव थाव थाखायो माने एसे एसे ओंखारो आरो थावा बे टावायाव गुदुं खालामदोंमोन ओमफ्राय सायानो एसे दंबावोसो आरो गावलिया मानसि नालाय बाथिसे बाथिसे लोंनो मोनबासो गाहाम नाङो दा माबोरै लांगोन जाबायानो नै गोथाव जादों ना स्रेम स्रेम गोथाव जादों स्रेम स्रेम जादों अराव बनायफिननायखाय स्रेम स्रेम जाखागोनखा बियो गुरै जाना थायो नालाय बिबा माब्ला बानायना दोननाय ओमफ्राय गुदुं खालामबाथाय स्रेम स्रेम जायो जानो गाहाम नाङो आरो बेनिखायनो गुदुं खालामनानै जायो थाव होबाबो गोथाव जायो खिन्थु थाव होआखै ओमफ्राय दसेनो खामनो नागिरो सारिता 15 जाबाय दासो दुगैखांबाय नै खर'बो लोबदों दासो कालार लादोंमोन नालाय ओमफ्राय माने बे खानायखौ राननोनो टाइम लाबाय बेखौनो नेनानै सारिता जालायलांबाय ओमफ्राय दा मोनाबायबो ओंखाम संनोसै आरो आइया दा गियाथि जनायाव थांगोन आरो दिनै गियाथि जगोन नालाय कासाव दहाय आं दै रोगानो थांनाया दा ओंखामखौ संनानै थाबैनो जाहोहरनो नांसिगोन बिदिब्ला दिनैनि भिडिअखौबो बेयावनो फोजोबनोसै नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबायब्ला अन्नानै लाइक खालामदो आरो चेनेलखौ जुदि दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालामदो फिन खेबसेबाव लोगो मोनफिनसिगोन गुबुन मोनसे भ्लगाव बाय बाय